जिहेतु उन्दै गथ' बेहा भबिष्यत दं बेखौ जों भबिष्यत थांना थानायनि बेबस्था खिनिखौ होनांगोन बिनि सोलोंथाइ बिनि देहा बिनि जि गोसोनि माबा बायग्लायनाय बे गासैखौ जों बोरैहाय रिभाइभ खालामफिननो हायो बोरैहाय नर्माल लाबोनो हायो जाहाथे नर्माल मानसि बायदि थांना थानायनि बेबस्था गासैबो बिथांखौ होनथ'यो जों समाज हिसाबै सरकार हिसाबै मावफुंनो नाजानाय बिनि फरायनायनि खेथ्रआव बिटिसि दा सरकारनि माबानि गेजेरजों जिखिनि हायो बे बेबस्थाखौ बिथां पक्स' आयेननि एगेन्स्टै पक्स' आयेननि सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया मैया माजबादाव सासे उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय बियो थारैनो सोंखारिथाव जाथाय आरो बेखौ हयब समाजनि साफ्रोमावबो सोंखारिनांगौ सासे स्टुडेन्ट फरायबाय थानायाव बिनि जिउआ दिनै स्पइल जानायनि लामा थांगासिनो दं आं बेखि साबायखरजों जे माजबाद ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बिथांमोननि सात्र संगठनफोरा जयै बे आइनि एन्टि ससियेल जाथायनि बेरेखायै जे ज' खौसेयैनो बिथाङा आवाज दैखांबाय बेनिफ्राय गावसिनि खुद्रिनायखौ दिन्थिबाय आरो बिथांमोना बे गाज्रि इनाय जाथायजों जड़ित जायफोर कालप्रिट बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ होनना बिथांमोननि जि दाबि खालामदों बिथांमोननि दाबि मथेनो दिनै आयेन आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया बिथांमोनखौ जेसेबां कालप्रिट दं गासैबो एरेस्ट खालामजोब्बाय आरो जों दाबि खालामदों जे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ जिखिनि कठोर पानिशमेन्ट होनांगौ बेखौ होनांगोन आरो जों आसा खालामदों जे जिहेतु पक्स' आयेननि एगेन्स्टै पक्स' आयेननि सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया माथ्र आं बेखौ एसे खावलायदों जे बे जाथायखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जाहाथे एसे दावराव दावसि जाया दाङाबाजि जाया बेखौसो खावलायदों जों पिसफुलि थानानै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि एगेन्स्टै आवाज दैखांनांगोन आरो लोगोसे जायफोर एन्टि ससियेल एलिमेन्टस दं बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों साजा होनांगौ होननानै जों जयैनो दाबि खालामनांगोन आरो जोंनि बेबायदि खौसेथियै जों गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि एगेन्स्टै खामानि मावबा जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जानाय नङा गासै जाति जनगोष्ठीफोरा मोनसे खौसेथि फैगोन गोजोन थासारि फैगोन आरो जों बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जाया खिन्थु जायफोर कालप्रिट बिथांमोननि सायाव जों बेखौनो लुगैदों जे सरकार हिसाबैबो जा आयेननि गेजेरजों मा बुंगोन गोख्रों साजा बेब'स्था दं बे साजाखौ होनांगौ आरो भुगिनांनाय बे गथ'आथ' भबिष्यत दङ दा नैबे जाथायनि थाखाय बिथाङा मानसिकभाबै बायग्लायनो हागौ दा बेखौ जों जिहेतु उन्दै गथ' बेहा भबिष्यत दं बेखौ जों भबिष्यत थांना थानायनि बेबस्था खिनिखौ होनांगोन बिनि सोलोंथाइ बिनि देहा बिनि जि गोसोनि माबा बायग्लायनाय बे गासैखौ जों बोरैहाय रिभाइभ खालामफिननो हायो बोरैहाय नर्माल लाबोनो हायो जाहाथे नर्माल मानसि बायदि थांना थानायनि बेबस्था गासैबो बिथांखौ होनथ'यो जों समाज हिसाबै सरकार हिसाबै मावफुंनो नाजानाय बिनि फरायनायनि खेथ्रआव बिटिसि दा सरकारनि माबानि गेजेरजों जिखिनि हायो बे बेबस्थाखौ होगोन आरो बिथांनि न'खरखौ जों सरकार जिखिनि सुबिदा होनो हायो बेखौ होनायनि थाखाय सरकार खामानि मावो मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन